Hello लोगोफोर बे भिडिअआ मोसा फिल्मनि Part-6 आं बे भिडिअखौ Part-6आव दोनदों जाहाथे नोंसोर गासिखौबो मिथिजोबो। हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो बरायनाय जाबाय। आं फैलायबाय आरोबाव मोनसे गोदान सावथुननि आपडेट लानानै सावथुननि मुं आरो सावथुनाव सोर सोर फाव खालामदों आरो माब्ला रिलिज जागोन बेफोर गासैखौ भिडिअनि गेजेरजों गासिखौबो खोन्थागोन। स' बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। थ'द' बिदिब्ला जागायनोसै। स' लोगोफोर फैनो आबुं बर' सावथुननि मुङा जाबाय मोसा सावथुनाव फाव खालामगिरिफोरनि मुङा जाबाय बिबेक, फुजि, सुदेम आरो लिंसार। लोगोफोर मोसा सावथुनखौ अर्गेन मशन पिक्चार इउटुबाव रिलिज खालामगोन। बे सावथुनखौ बे बोसोरावनो रिलिज खालामगोन आरो बे सावथुननि प्रडिउसार फुंखा नार्जारि, रिटेन आरो डाइरेक्टरा राजा नार्जारि। स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानो आरो बे भिडिअनिफ्राय माखासे मिथियैखौ मिथिनो मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाबाय, लोगोसे बेल आइकनखौबो थु आरो लाइक कमेन्ट खालामनानै जाबाय। बाय।